लोगोफोर आङो बिसोरनिखिजा बेरायनो फैदोंमोन आरोना बेराद बेरायबाय बेराद इन्जय खालामबाय माबा माबि फिसा फिनला खालामलाबायबाय जायखौ आं खोन्थानोबो हायिबो खालामदो दै हेलौ गाइस खुलुमबाय बयखौबो स' नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायबावनाय थाबाय स' लोगोफोर दायो जोङो भिउवार्सखौ लोगो हमनो थांनो नागिरदों जोंनि गामि खाथियावनो दंफैयो दाख्लैनो फैदों आरोना ओमफ्राय दा जोङो बारा मिथियाखैमोन ओमफ्राय दिनैहाय मिथिबाय ओमफ्राय दा जोङो लोगो हमनो थांनो नागिरदों स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आरो आंनि चेनेलाव गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो शेयार खालामदो जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामनाय नोंथांमोननि सिगाङाव सौहैयो स' लोगोफोर थुदो बिदिब्ला भिडिअखौ जागायलांनोसै स' जोङो दायो थांगोन आंनि लोगोफोर दङ दायो आं लोगोफोरजों जमा थांगोन आरोना स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था स' लेट्स गो स' गाइस नै दायो आङो थांगासिनो आरोना बाइक सालायगासिनो स' ससे थांनानै आंनि लोगोखौ लानो थांफागोन आरोना स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो नै भिडिअ बानायदों स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था हेलौ लोगोफोर स' दिनै फाइनालि नै भिभ'इसखौ लोगो मोनदों हे गाइस मारै खबर मोजाङानो स' बिथाङा जोंनि जायगायाव दंफैयो ओं स' दाख्लैनो फैनाय ओमफ्राय जोङो मोनथियाखैमोन ओमफ्राय नै दिनैसो मोनथिबावदों आरोना बिराद इन्जय खालामबाय सिरि सिरि हारसिंनो सिरि सिरि फैखोमाना दंफैयो गावस्राथ' बिथाङा फैखाया ओमफ्राय हारसिंनो देन्जार इन्जय खालामखाबाय आं न'आ जोंना खाथियावनो फैदों होनबाबो जों पात्ता मोनाखैमोन आरोना बिथाङा फैदों होननानै स' दिनै बिराद हेपि मोनदों गोसोखौ गोजोन मोनदों स' बुंना होदो मा होननांगौ जाखो आंलाय लोगोफोर आङो बिसोरनिखिजा बेरायनो फैदोंमोन आरोना बेराद बेरायबाय बेराद इन्जय खालामबाय माबा माबि फिसा फिनला खालामलाबायबाय जायखौ आं खोन्थानोबो हायिबो खालामदो दै स' बिथाङा बैया हाजोआवबो थांना फैबाय जोंथिं हरसे ओं स' हरसे थाल्लामानि थानानै फैदोंब्रा माला थांनो पात्ताखौथ' मोनखायासै आयो थांफागौमोन जोङो नामा थांफागौमोन लोगो थांनानै फैबाय जोङो बिराद इन्जय खालामबाय थ' स्टेडियाम भिडिअ फैगासिनो माजा थ' बिथांनि चेनेलखौबो दाबोलासो जुदि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम जेसेबां हायो शेयार खालाम नाजागासिनो बिथाङाबो मोजां भिडिअ होनो थ' बिथाङा होगोन दे मोजां भिडिअखौनो होगोन थ' साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय स' गाइस नै भिभ'इसनि BMW नायदो नोंथांमोना ब्रेकखौ नायनै फारसेयावनो मोननै सालायगोन र' एसे कन्ट्रल जा स' गाइस नै आङो दायो भिभ'इसनि साइकेलखौ सालायदों मोजाङानो साइकेला सालायनो खिन्थु फारसे हेन्देल गैया ब्रेकआ फारनैथिंबो आरोना उन सिगांनि फारसे हेन्देलावनो दंजोबो नायदो स' दायो जों न'आव थांफिनसै बाय कंग्रेसुलेसन फैनायनि थाखाय थेंक इउ गोजोननाय थाबाय थ' थांसै थेंक इउ फैनायनि थाखाय दे थाथ'लायदो दे बाय दे आदा दे बिस्टि फैद' स' नै आदा गेदेरफ्रा जोंना आदा गेदेर दं बेहाय दायो थांसै स' गाइस नै दायो जों थांनो नागिरबाय फैद' मा होनदों टाटा गुड नाइट ओंखारबाय जोङो नै थांगोन दा स' लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय स' नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनदों होननानै कमेन्टआव खिन्थाहरदो स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै स' नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखो होननानै कमेन्टआव खिन्थाहरदो आरो आंनि चेनेलाव गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो आगदाथिं थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामनाया नोंथांमोननि सिगाङाव सौहैयो स' लोगोफोर बाय